जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। दिनै फिन नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों। नोंथांमोना अलरेडि थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो आइडियाखौ मोनखाबाय बे रादाबा मा जागोन। बे रादाबानो जागोन जाहैबाय 22 जन 22 जन बिलिभार्स सुबुंफोरा ख्रिस्टियान सुबुंफोरा हिन्दु फोथायनायाव थांबाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना सैथोखौ खोनादों। मोनसेल' न'खर, बे न'खराव गासै 22 जन सुबुंफोर दङमोन आरो बिसोरो गासैबो जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै गुबुन देब देबीफोरखौ खुलुमनो थाखाय बिथांमोना ओंखारलांबाय आरो बेनिनो रादाबखौ नोंथांमोननो लानानै फैदों। नोंथांमोना नायदो, नोंथांमोना गावनि मेगनजों नाय आरो गावनि खोमाजों बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंदो। दानि बाथ्रा नङा, 1 बोसोरनि नङा, 2 बोसोरनि नङा, 3 बोसोरनि नङा, बिसोरो दिनैनिफ्राय लानानै प्राय 25 बोसोर सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'खौ मोनदोंमोन, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन आरो बिसोरो बेबायदिनो ख्रिस्टियान जिउ खुंदोंमोन। नाथाय मैया समबार, मैयानि समाव बिसोरो गासै जिसुनि गासैखौबो नागारजोबनानै बिसोरो हिन्दु समाजाव थांबाय एबा हिन्दुनि खुलुमनाय नियम नितिफोरखौ बिसोरो आजावहैबाय। अनजाग्रा नायगिरिफोर देवब्ला आंनि बुंनायनिख्रुइ नोंथांमोननो थोंजोङैनो रादाब क्लिपखौ दिन्थिनो नायगिरदों। नोंथांमोना नायग्रोदो, बेनि उनाव नोंथांमोना बेयाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंगोन, मोनसे गावनि साइक'लजिखौ बाहायगोन, बोरै माबायदि आरो नोंथांमोननि मोन्दांथिखौ बे भिडिअखौ नायनानै, बे रादाबखौ नायनानै नोंथांमोननि गोसोआव मा बाथ्रा बुंदों, नोंथाङा माखौ हमदांनो हादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर रादाबखौ प्ले खालामनोसै, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। बजरंग दल और विश्व हिंदू परिषद के प्रयास से सोमवार को राजधानी से लगे कांदुल के प्रजापति परिवार के 22 लोगों ने ईसाई धर्म छोड़कर सनातन में फिर वापसी कर ली। उन्होंने अपने घर में पूजा पाठ और सत्यनारायण की कथा कर हिंदू धर्म में वापसी की। परिवार के मुखिया शंकर प्रजापति का कहना है कि उनकी मां की तबीयत खराब रहती थी और इस वजह से उन्होंने ईसाई धर्म अपना लिया। आज वे अपने पूरे परिवार के साथ में वापस सनातन धर्म को अपना रहे हैं। सत्यनारायण की कथा करके इस वापसी को, घर वापसी को अंजाम दिया गया। सुनिए जरा किस तरह व्यवस्थाएं की गई थी। राजधानी से लगे हुए कांदूल गांव में ये शंकर प्रजापति का परिवार आप देख रहे हैं। इनके घर में सत्यनारायण भगवान की पूजा हो रही है और ये पूरा मामला इस तरह का है कि जो शंकर प्रजापति थे और उनका पूरा परिवार के जो 22 लोग थे, उन्होंने लगभग 25 साल पहले ईसाई धर्म अपना लिया था और आज वो वापस अपने धर्म पे आ रहे हैं। तो पूजा पाठ इसके लिए कराई जा रही है और विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के लोग इनके परिवार से जुड़े हुए थे और उन्होंने इन्हें समझाइश दी और उनकी प्रयास से ये वापस जो है, ये पूरा परिवार जो है हिंदू धर्म ज्वाइन में शामिल हो गया है। और आप देख रहे हैं, ये एक महिला आप देख रहे होंगे, ये महिला की तबीयत खराब रहती थी और ईसाई धर्म के लोग हैं, एक विशेष समुदाय के जो लोग हैं, उन्होंने कहा था कि हमारा धर्म स्वीकार कर लो, हमारे धर्म में आ जाओ तो इनकी सारी परेशानी दूर हो जाएगी। और इसी लालच में इनका पूरा परिवार जो 22 लोग थे वो इन्होंने ईसाई धर्म अपना लिया था और लगभग 25 साल तक रहे। और जब इनके एक परिवार के एक सदस्य जो आप इन्हें देख रहे हैं, वो विश्व हिंदू और बजरंग दल से जुड़े हुए थे और इनसे जब समझाइश दी गई तब आज वो विधिवत पूजा करके वापस हिंदू धर्म में वो आ गए हैं। तो हम उस महिला से बातचीत करेंगे जिनकी तबीयत खराब थी और जिनकी वजह से ये पूरा परिवार जो है हिंदू धर्म छोड़कर ईसाई धर्म। अब हिंदू धर्म क्यों ज्वाइन कर रहे हो? बच्चे लोग का इच्छा है तो उनके इच्छा से हमको भी इच्छा है। वापसी का विचार कैसे आया आपके मन में? वापसी का कैसे विचार आया? मैं बहुत सारी जगह ऐसे देखा हूँ मैं कि क्या बोलते हैं, बहुत सारे लोग क्या बोलते हैं, अभी मारपीट चल रही थी वहाँ पे, बहुत सारे दुर्ग में बहुत हुआ केस, हमारे रायपुर में बहुत सारे केस हुए हैं। तो ये सब चीज़ देख के हम लोग ये सोचे कि नहीं, हमको हमारे घर आपसी होना चाहिए, हमारे हिंदू धर्म में आना चाहिए। ओके, अब कोई तकलीफ होगी, कुछ होगी तो वापस तो नहीं चले जाओ? नहीं, कोई आपस नहीं जाएंगे। अब जो भी हमारे सनातन धर्म उस पर रहेंगे। अब आगे अब हम वो करेंगे कि आप सब आओ हमारे पास, हमारे हिंदू। हमारे साथ बजरंग दल और विश्व हिंदू परिषद के पदाधिकारी भी यहाँ मौजूद हैं। ये इनको कोई समझाइश दी गई थी कि ये खुद अपने आए थे? जी देखिए, हम लोग जो काम कर रहे थे रायपुर में पिछले 1.5 साल से धर्मांतरण रोकने का और जगह जगह हम लोगों ने होम चर्च बंद कराए, तो जब हमारा वीडियो वायरल हुआ तो कुछ भाइयों ने हमसे संपर्क किया कि हमें भी संगठन से जुड़ना है। तो फिर जब ऐसे हम लोग फिर बस्ती बस्ती में अभियान में संपर्क किए, इसके तहत हमने शंकर भाई से मिले। तो फिर इसने बताया कि ऐसा ऐसा है करके। तो मैंने बोला पहले
आप सिर्फ हमारे ग्रुप से जुड़िए। देश, धर्म, संस्कृति हमारा मेन उद्देश्य है कि पहले हम देश, हमारे लिए पहले प्राथमिकता देश है, फिर हमारा धर्म है, फिर हमारी संस्कृति। जैसे कि मैं छत्तीसगढ़ राज्य में हूँ तो मेरी छत्तीसगढ़ की संस्कृति। अच्छा बताइए, इनके जैसे ये प्रजापति का जो परिवार है, इनके अलावा और भी कई परिवार हैं क्या जैसे इस तरह के उन्होंने लालच देकर या बलगरा कर ईसाई धर्म ज्वाइन कराया? जी ऐसे तो अनगिनत है। सुना कि इनका यह कहना है कि ये जो परिवार था, इनको जिस परिवार ने बलगराया था तो वो भी अभी वापस हिंदू धर्म ज्वाइन कर चुका है। और इनका ये भी आरोप है कि राजेंद्र नगर अमलीडीह का जो इलाका है वहाँ पे बहुत सारे लोग आज भी सक्रिय हैं जो इसी तरह जो जिनको कोई तकलीफ होती है, कोई बीमार होता है तो उनको इसी तरह उनको दिग्भ्रमित करते हैं और अपने धर्म में शामिल करने की कोशिश करते हैं। और विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के लोगों का कहना है कि वो लगातार इस पर नज़र रखे हुए हैं और समय समय पर जाकर ऐसे लोगों के खिलाफ वो कार्रवाई भी करते हैं। और उनका ये जो धर्म परिवर्तन का, घर वापसी का जो अभियान है लगातार जारी है। कैमरामैन अनिल नागले के साथ राजेश मिश्रा, IBC 24 रायपुर। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, नोंथांमोना रादाबखौ थारैनो गावनि मेगनजों नायबाय आरो लोगोसे गावनि खोमाजों खोनाबाय आरो गासै बाथ्राफोरखौ रोखा जाजोबखानो हादों होननानै आङो फोथायदों। बे जाथाया जादों जाहैबाय मैया समबारनि समाव। दिनै जाहैबाय 18 नभेम्बर, डेट मिन्स 17 नभेम्बराव जानाय जाथाय, जेरावहाय 17 नभेम्बराव बिथांमोना गासै गावखौनो खुलुमनाय सिबिनायनि फारसे बिसोर हिन्दु समाजाव गावखौ बावसोमबाय एबा थांबाय। बे जाहैबाय कादुलगाव होननाय, यस कादुलगाव होननाय जायगानि एबा कादुलगावआव थानाय जिथु मोनसे नखर दङ, बे नखरनि सुबुंफोरा गासै 22 जन सुबुं दङमोन। बिसोरो जिसु खुलुमनायनिफ्राय गुबुनखौ खुलुमनायाव ओंखारलांबाय। आरो बे जाथाया जादों जाहैबाय रायपुराव। रायपुरा बहा दङ? बे जाहैबाय छत्तीसगढ़नि सिङाव रायपुराव बे जाथाया जादों। आरो बे जाय नखर दङ बिसोर गासै 22 सा दङमोन। आरो बे खामानिया जि हिन्दुनि नियम खान्थि बायदि बिथांमोना जेखौ फोथारनाय होननानै बुङो बे खामानिखौ बिथांमोना मैया खालामदों 17 नभेम्बराव 2025 नि 17 नभेम्बराव। जाय रादाब बुंगिरि जि इन्टारभिउ लाहैदों बिथांनि जिथु बुंनाय बाथ्रा आरो लोगोसे नखरनि जिथु बुंनाय बाथ्रा बेफोरखौसो आङो फंनैसो नोंथांमोननो बुंफिननानै होनो नागिरदों। बे जाहैबाय दिनैनिफ्राय लानानै 25 बोसोर सिगाङावनो बे नखरा जिसु ख्रिस्टखौ मोनदोंमोन, ख्रिस्टियान जादोंमोन, जिसुनि जादोंमोन। आरो बे जिसुनि जानायनि गुबै ओंथिया जाहैबाय जि गुबै नखरनि गुबै आइजो दङ, गुबै सासे बुरै गेदेमा दङ, बे बुरै आइजोआ गोबां समाव बेराम जायोमोन होननानै बुंदों। नाथाय बै बेरामनिफ्राय गादों गायाखै बेखौ बेयाव बेरखांहोआखै। नाथाय बिथांमोननि हास्थायनाय जिथु दङमोन बे हास्थायनाया जाहैबाय बेरामनिफ्राय सोखा जानो लुबैनानै बिसोरो जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन एबा ख्रिस्टियान जादोंमोन। बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। आरो बेयावनो मिडियानि जिथु बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ नोंथांमोननो फिन आङो नोंथांमोननो गुसुङै प्ले खालामफिननानै होनो नागिरदों। नोंथांमोना हयथ' बे बाथ्राखौ खोनानो मोनोब्ला एबा खोनाफिनोब्ला मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हागोन एबा नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ बुजिगोन। बे जाहैबाय कर लो, हमारे धर्म में आ जाओ तो इनकी सारी परेशानी दूर हो जाएगी। और इसी लालच में इनका पूरा परिवार जो 22 लोग थे वो इन्होंने ईसाई धर्म अपना लिया था। जानो हागौ नोंथांमोना बाथ्राखौ हमदां हाबाय। बेयावहाय बुंदों जाहैबाय इसी लालच में आकर बा इसी लालच को, बे लुबैनायखौ बेखौनो हास्थायनानै, डेट मिन्स बेखौनो हास्थायनानै बिसोर थांदोंमोन होननानै बुंदों। बिसोर बेखौनो लुबैदोंमोन। माखौ लुबैदोंमोन? बे लुबैनाया जाहैबाय केबल जिसुनिफ्राय गानायखौल' लुबैनाय। जि आइजोआ, जि बुरै आइजोआ गोबां बेरामाव गोग्लैसोनानै थाबाय थायोमोन, बे बेरामनिफ्रायल'सो बिसोरो गानायखौ हास्थायदोंमोन। नाथाय सैथोआव, प्राकृतआव, रियेलाव बिसोर थारैनो जिसु ख्रिस्टखौ नाजावखायाखै। बे बाथ्रानि गेजेरजों जोङो फोरमान जानो हादों एबा जोङो मोन्दांथिदों। मानोना बिसोरनि जिथु इन्टेनसन दङमोन ख्रिस्टियान जानायनि, बे जाहैबाय बेरामनिफ्राय सोखा जानायनि, बेरामनिफ्राय सोखा जानो थाखायल'सो बिसोरो दान्दिसे समनि थाखाय ख्रिस्टियान जादोंमोन। एक्जेक्टलि ख्रिस्टियानल'सो जादोंमोन। हयथ' जिसु ख्रिस्टखौ बिसोरो अनुभबखौनो मोननो हायाखसै, मोन्दांथिनो हायाखसै। जायनि जाहोनाव 25 बोसोर ख्रिस्टानाव थानानैबो बिसोरो दिनै मैयानि समाव गुबुन धोरोमाव थांबाय, हिन्दु धोरोमाव सहैबाय। 25 बोसोर जिसु ख्रिस्टनियाव थाबाय, 25 बोसोर ख्रिस्टान जानानै थाबाय। नाथाय जिसु ख्रिस्टखौ हयथ' बिसोरो नुवाखसै, मोन्दांथि मोननो हायाखसै। मानोना बिसोरनि जिथु ख्रिस्टियान जानायनि थांखि दङमोन बे थांखिया आलादामोन। बिसोरो सैथो इसोरखौ नागिरबोआखैमोन, सैथो इसोरनियाव फैयाखैमोन। बिसोरनि फैनाया जाहैबाय मोननो लुबैनाय, माबा मोनसे मोननो लुबैनाय। आरो बे मोननो लुबैनाया जाहैबाय बेरामखौ सोखा जानायनि लुबैनाय, हास्थायनायखौ लानानैसो बिसोरो जिसुनियाव फैदोंमोन एबा ख्रिस्टियान जादोंमोन। बेनिखायनो दिनै बिसोरो फिन उनफिन लांफिनबाय एबा फिन
बहाबा सहैबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जाय जेरै बहा थाङो बे गावबागाव गोसो, जोंहा बेखौ बाधा होनांगौनि बाथ्रा गैया बा माबा मोनसे हमथानांगौनि बाथ्रा गैया। गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरा जेरैहाय हमथायो जोंहा हमथानांगौनि जेबो बाथ्रा गैया, नङा होमब्ला? मानोना जोंनो जिसु ख्रिस्टआ उदांस्रिखौ होनानै दोनखादों, साफ्रोमबो सुबुं माहारिफोरनो उदांस्रि होनानै दोनदों, मोजांखौ सायख'नो ना गाज्रिखौ लानो, सैथो लामाजों थांनो ना नंखाय लामाजों थांनो, बे गासै उदांस्रिखौ जों सुबुं माहारिफोरनो बयनोबो होनानै दोनदों। दा जायफोरा थांबाय, जों बे भिडिअनि गेजेरजों जेब्ला फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंगोन अब्ला जोङो बेखौनो हमदांनो हायो, मोन्दांथिखौ लानो हायोदि जे बिथांमोना थारैनो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनाखसै, नुवाखसै, एबा बिसोरो जिसु ख्रिस्टखौ रियेल गड होननानै सानाखसै। आरो बिथांमोननि जिथु साननायमोन बे जाहैबाय केवल सोखाजानायनि बाथ्राखौ नागिरनानै, सोखाजानाय खामानिखौ नागिरनानैसो बिथांमोना सोलायदोंमोन बा बहाबा थांदोंमोन एबा ख्रिस्टियान जादोंमोन। जों बेखौ नुनो मोनदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनि गेजेरजोंनो जोङो माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनो हायोदि दिनै ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबां बेबायदि सुबुंफोर दङ, गोबां बेबायदि फोथायारिफोर दङ, जायफ्रा केवल ख्रिस्टियानल' मुं लानानै दङ, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नुवाखैनो, जिसु ख्रिस्टनि अननायखौ मोन्दांथि मोननो हायाखैनो, जाय जिसु ख्रिस्टआ जे सैथो इसोर, सोरगो रायजोसिम लांनो हाग्रा, जिसु ख्रिस्टनि गेजेरजों नङाब्ला रावबो जे सोरगो रायजो सहैया, बे बाथ्राखौ गोबाङानो बुजियाखै, बे बाथ्राखौ गोबाङानो सरासनस्रा हालका मा होननानै बुंगोन बेखौ रेजेङै लायो। आरो गोबाङा बुंनो नागिरो जे बयबो सोरगो रायजो मोनहैगोन होननानै बुंनो नागिरो। नाथाय बाइबेला जोंनो स्पस्ट बेखौ बुंदों, नङा होमब्ला अनजाग्रा नायगिरिफोर? मिजिंथिदों साफ्रोमबो नायगिरि जिसुनि बिसाफोर, नोंथांमोना जिसुनि बे बुंनाय बाथ्राखौ गोसोआव दङ होननानै। बे जाहैबाय जहननि 14:2। जिसुआ बुंफिनबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। बे बाथ्राखौ साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा गोसोआव लानांगौ। जायफोरनि गोसोआव बे बाथ्राया गैया बिसोरनो बेबायदि बेकस्लाइड जायो। मानोना जिसुआ स्वयं गावनि खुगाजों बे बाथ्राखौ बुंदों जे पृथिबियाव आरो रावबो राहा लामा गैलिया सोरगोसिम सहैनायनि, इसोरनिसिम सहैनायनि, इसोरनियाव थांनायनि आरो गुबुन राहा लामा गैया। स्वयं इसोराल'सो लामा, जिसु ख्रिस्ट, बिनि गेजेरजोंल'सो सोरगोआव सहैनो हायो। नाथाय जायफोरा बे लामाखौनो नायगिराखै बिसोरनो आन्दायलाबायो। दिनै जायखौ रादाबाव नुनो मोनबाय, जि छत्तीसगढ़नि रायपुराव जानाय जिथु जाथाय, जि 22 जन 22 सुबुंफोरा हिन्दुआव थांबाय, हिन्दु फोथायनायाव थांबाय, बिथांमोना थारैनो जिसु ख्रिस्टखौ नुवाखैमोन जानांगौ, जायनि जाहोनाव बिसोर थांनो हाबाय एबा बिसोर थांबाय। जेखि जादिया फैबाय थानाय समाव बिसोरनि सायाव इसोरनि जिथु हिसाब दङ, इसोरनि आखायाव दङसै, इसोरा मोनथिसिगौ। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो आङो दिनैनि रादाब एबा दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो नागिरबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोननानै एबा बे रादाबखौ नुनानै मा मोन्दांथिखौ मोननो हाखो, मा सोलोंखो, नोंथांमोना कमेन्टआव फोरमायदो। नोंथांमोननि कमेन्टखौ गोबां मानसिफ्रा फरायो आरो नोंथांनि कमेन्टनि गेजेरजों गोबाङा जेन आशीर्बाद मोनो, बेबायदि कमेन्टफोरखौ लिरनानै होदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बेसेयावनो दोनथ'नोसै। प्राइजलाव जय मसीह होनबाय। नाथाय थांनायनि सिगाङावनो खावलायबावदों जे साबस्क्राइब खालामिफ्रा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामिफ्रा प्लिज लाइक खालामदो आरो शेयारबो खालामदो। दे अब्ला बेसेखिनियावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।